যারা চিনো ভিডিও নাই তংনাই ইউটিউব তে সোশ্যাল মিডিয়া তে জনো হামবায়া ফरो खा हामिया फरो जों तिनारो प्रेस फिट खायना बागै जों फाइजाक टिटिएडि हेडक्वार्टार खमुलुं मटर स्टैंड ताम निमाके जों जतन साइमानो खना ट्रिं बिसिकताल 21 डिसेम्बर 2023 जों साइमानो खना सारा टिप्रासार नामे একটা फेस्टिव खना जों साइमान ट्रिं साइमानो आ ट्रिं नरजै खना खमुलुं मटर स्टैंड चीनी टिटिएडि गवर्नमेंट बाय ऑर्गेनाइज खाजा लइजाक और खना ट्रिं पाला जन हरन दमके बेलाय और अरेंजमेंट कथमा खाइजाक खना और ट्रिंगो चीनी बुबाग्रा फाइनाय चीनी एडिसिनि सीएम ईएम तंमायनाय आम परे चीनी समाजनि हदाखरक जतो समाजनि हदाखरक बबर फाइनाय जों इनभाइट देजाक बरनो खना खमुला मटर स्टैंड बेलाय हरन दम खना ट्रिं पाला जानाय आं जतनो न आनि खाबाय खो कयनामु जोंगो खना जनो पाले फाइलायदि अजा जोंहा ट्रिं पालायनाय एन्जय खायनाय तंथलायनाय तार नाचिन टिप्रासार नामे हुकुम मुकुम नामे एकटा फेस्टिव नि जों साइमानो ताय अ खना ट्रिंगो गोबां मा त्रिपुरा हास्टेलनि रतामु गोरोब दङ जेमन सिनि दाबिसना चंर फाइनाय बाय सनजिता सं बुकु सरगसि सं फाइनाय ताय आपनो कारै जों साइमानो मिया त्रिपुरा आइडल और जों फिनाल हेंखा जों त्रिपुरा आइडल टॉप 3 विनार नाय एक नंबर तंनाय दुइ नंबर ताई 3 नंबर त्रिपुरा आइडल नि जे टॉप 3 तंनाय खना बर ताइसा और ट्रिंगो बर खना प्रोग्राम खाइफैनाय आबागै जत हास्टेल जत लोकरा आं कयनाय खाबे खुबे आंथि कयफियो खना जन और दले पाले फाइलायदि जों थार ट्रिं पालायनाय हरम दं बेले और कतर अरेंजमेंट न लुगि माखना स्टेज लाइट दक खना और अन्य रकम प्रोग्राम हाइसि ता निमाके तो जे हामाया फना मुसंगो जोंनि एडिसि गवर्नमेंट नबो ता निमाके खना ट्रिं बेसिकली जों और लोकल तंगो प्लस बेसिकली एडिसि गवर्नमेंट अपना ऑर्गेनाइज खाइ दंगो आबागै जतनो कयनाय हायनाय साथुरो खनासि और हास्टेल चिनि जे हाबुबाग्रा तंनाय समाज हदाकर तंनाय बे गोबां मानसिनि और डेलिगेट वीआईपी बर फाइबिनै आहाय हाय हामबाया फारै नंनो कयो खना खमुलुं मटर स्टैंड जों दले पाले फायो जों बसा ट्रिं पालायना बागै हामबाय हास्टेलनि सिंगार बोरा फायनानै थाङा फायनायबा अन हास्टेलनि सिंगार जों तुबुनाय मानि न किनु जों खना तुबुग्रालि आताम निना जतनो बिजि सिडुल जों बांनो सिंगार तुबुनाय मानि बयले तुबुनाय मानि दचिन याव समय बेके समयनि व्यापारनि थांगा प्लस बांला सब ट्रिं पालाय जागो न जों साइमान नगा बर वार बिजि जा बागै जों और लोकल सिंगार आंसो बुं खोगा जे दा बिसना चंग तंनाय बा सनि तंनाय आबुनि आउटि प्राइडल टॉप 3 सिंगार बर खना और जगा बर और ताय पाफुं खायनाय हामबाय आइडल नि जे गानायाबो कयजन आरो टॉप 3 एक मे चैंपियन रुपेश देवरमा बतंनाय 7 जन आरो तीन जन जे टॉप 3 में रुपेश फाइनाय राहेल कॉलेज फाइनाय ताय सुस्मिता देवरा बर माथाम तंनाय आरो खना हामबाय माने जों बंला फाइजों इनभाइट देनाय बाट अबे पाफुं अब टॉप 3 खायनाय आबो जों माकुला फुरनो आबो मा डिस नाजाक ताय नगरे सब फाइनाय फादर हासेल के फाइलिया जोंनि हाबुबाग्रा तंनाय ताय समाज हदाना कर तंनाय जत हदानि जों अलरेडी बुं इनभाइट देजाक ता चिने दिजे हापांनि चिन सीएम सं एम सार सं पर तंमाने एमजी सार तंमाने